बाव जेबो नङामोन नों 22 मिनिट मामुलि नङा ना आरो नों फुरा काहानिखौ जादों फुरा आदा काहानिखौबो मिथिजोबबाय खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं टु अल वेलकाम बेक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव आङो फैफिनबावनाय जालायबाय तो भिडिअआ दिनैहाय एसे आलादा रोखोमनि जागोन आरोना तो जायफ्रा मोजां मोनो निश्चय नोंथांमोनाहाय नायनो हागोन जोंनियावहाय बेबायदिनो मोनसे भिडिअस जोङो नुनो मोनदों तो जोंनियाव गोबां गोरोन्थि जायो समावहाय जों मिथिखानानैबो आरो मिथियै समावबो जाफ्लाङो आरो बांसिनै मिथिनानैबो जोंनियावहाय गोरोन्थिफोरा जायो आरोना जोङो बेबायदिनो गोबांथार निउस बेबायदि पर्टेल बायदिसिनाफोरनिफ्रायबो जोङो गोबां समाव गोबांथार बेबायदिनो क्लिप्सफोर जोङो बेबायदि दैखाङो आरो जोङो बेबायदिनो भिडिअसफोरखौहाय जानला मोनला बेबायदिनो जोङो रि-आपल'ड होयो गावनि गोसो बायदि आजिखालिथ' आरो हाथे हाथे बयहाबो बेबायदिनो एन्ड्रइड दंसै जेराव मेराव लानानैबाबो भिडिअआ शुट जालाबायो पकेटाव लानानै केमेरा अन खालामनानै दोनोब्लाबो बेयावबो भिडिअ शुट जायो जेरै मेरै भिडिअसफोरखौहाय जोङो दिनैहाय लायो बे भिडिअ लानानै जोङो बेबायदिनो जोङो आपल'ड खालाम बुंनांगौ जेबो गैयाना तो जोङो गावबा गावनि कन्टेन्टफोरखौहाय क्रिएट खालामनानै जोङो आपल'ड खालामलांबाय था जोंहा बेवहाय जेबो बेबायदि बुंनांगौ गैया नाथाय दिनै इउटिउबावहाय बेसेबां खामायनो हायो नंगौ गोबांफोराहाय दिनै बेबायदिनो गोबां मोजां ना बेबायदि कन्टेन्टसफोर होनानैहाय दिनै जेरावनाखि सानसेयावनो बेबायदि 15,000 20,000 बेबायदिनो साननै सानथामजोंहाय बेबायदि 80,000 90,000 बेबायदि भिउस ना 1 लाख 2 लाख बेबायदि जायफोराहाय भिउसफोर बेबायदि थाबैनो खामायनो हायो स' जायफोरना अलरेडि माने बेबायदिनो गिदिर बा ग्र'खा चेनेलाहाय थ' बेबायदि चेनेलफोरावहाय जोंहा दिनै आर्निं जायो आरो बिनि सायावबो गोबांथार चेक खालामनायनि उनावसो जोंनियावहाय बेबायदि आरपिएम बेबायदिनो रेभिनिउफोराहाय जोंनियाव फैयो जेरावनाखि दिनै जोङो बांसिनै बेबायदि माने रेभिनिउ जोङो मोनोब्ला जोङो बेबायदिनो जेरावनाखि गेमिं ना गेम्बलिं बेबायदि रिलेटेडनि भिडिअसफोरावहाय जोङो बांसिनैहाय बेवहाय जोङो बेबायदिनो आरपिएम बा बेबायदिनो जोंहा रेभिनिउफोरखौहाय जोङो बांसिनै बारायनाय नुनो मोनो आरो बेबायदिनो कुकिं रिलेटेडनिफ्राय लानानै जोङो बेबायदि भिडिअसफोरावहाय बांसिनै जोङो बेबायदि आर्निंफोरखौहाय जोङो बारायनाय जोङो नुनो मोनो आरो जोंनि बेबायदि ब्लगफोरावहाय एथबां माने बाराया आरोना थ' आरो बारा मोनखाया बेवहाय थ' बेबायदिनो जोङो ओरैनो गोबां खस्थ' खालामनानै जोङो भिडिअसफोर आपल'ड होबाय थायो खिन्थु दिनै मनिटाइज जाजासेयावनो भिडिअस आगारनो बानाय मोनो जेबो माने बेबायदि बेनिफिट जोङो इमान सहसावनो मोननो हाया आरो गोबां खस्थ' इउटिउबाव ओरैनो जोङो सानदोंसो नुनायाव भिडिअ इडिट खालामनोनो बायोना थ' जोबोद खस्थ' जायो इउटिउबाव ओरैनो फैयोब्लानो जे फैसा मोनो बे माब्लाबाबो जानो हाया आरो नोङो बेसेबां भिडिअ बानायनो हगारनानै बानाय मोनलायलायगोन आरोना जेरावनाखि भिउसफोरानो बेबायदि फैयाबा थ' बानाय मोनो निस्सय नंगौ जोङो दिनैहाय मालायनि बा जोङो दिनै दस्राफोरनिफ्राय बेबायदि ना थ' जोङो क्लिप्स बायदिसिना आरो पारमिसन गैयालासिनो क्लिप्सल' नङा जोङो लं बेबायदि भिडिअसफोरखौनो जोङो हगारनानै होयो थ' निस्सय जोंनियावबो गोरोन्थिया जायो जोङो बेबायदिनो जानला मोनला जोंबो समावहाय बेबायदि दैखांनानै हगारलाबायो आरोना थ' बेनि थाखायनो जोङो बयबो जायफ्रा गोदानैहाय फैगोन बा जोङो मिथिखानानैबो जोङो हगारो थ' जोङो सांग्रां जानानै थानाया मोजां आरो जोङो जानला मोनला पारमिसन गैयालासिनो हगारनायाथ' आरो एकदम माने बियो जाथावना नंखाथारा आरोना थ' पारमिसन थायोब्ला बेयो दस्रा बाथ्रा थ' दिनै गोबां खस्थ' खालामनानै आरो मेहनत खालामनानै बेबायदिनो दिनै रांफोर ना थ' बेबायदि बेवहाय खरसा खालामनानैसो बेबायदि मुभिस बा एलबाम्सफोरखौहाय दिनै गोबाङा बेबायदि दिहुनो आरो बेबायदिनो दिनै जोङो पर्दाफोरावहाय सलायनाय नुयोब्ला जोङो बेबायदिनो हलफोरनिफ्राय बेबायदि भिडिअसफोर जोङो डाइरेक्ट दैखांनानै जोंनि पार्सनेल गावनि चेनेलावहाय जोङो हगारोब्ला बेयो गोरोन्थि जागोन आरोना थ' जोङो बेबायदिनो थियेटार बायदिसिनाफोर नै दा समाव सोलिसिगोनलाय थ' जोङो बेवहायबो गोदान बेबायदिनो
नाटक बेबायदि फैयोना थ' जोङो बेवहाय बेबायदिनो भिडिअसफोरखौ डाइरेक्ट जोङो दैखांनानै जोङो हगारोब्लाबो जोंनियावहाय बेबायदि गोरोन्थिफोरा जागोन आरोना थ' बेखायनो जोङो साबधान जानाया मोजां थ' आङो बांद्राय बुंनो सानाखै जोङो बयबो मिथिखागौ नाथाय मिथिखानानैबो जोङो समावहाय गोरोन्थिखौ जोङो मावो आरोना थ' जेन हक लोगोफोर आङो दिनैहाय बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन जोङो साफ्रोमबो ना थ' जोङो सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय बयहाबो खस्थ' दङ दिनै जोङो बयबो मिथिखागौ बेखाय आं बारा गोलाव खालामा थ' जास्ट एसे आङो क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन जाथाया थारैनो मा जामारनायमोन आरो बयबो मिथिखाजोब्बाय थ' थेवबो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जेब्ला आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनोसै आरो आं एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होगोन बाबाय मा बुंनो जेनेबा आंथ' दा क्लियारलि खोथा बुंगोन बेवहाय जुदि नोङो 6,000 जेनेबा नोङो भिउ थांबायबा नों पार पार्सनाव जुदि नोङो टिकेट हिसाबै जुदि 200 थाखा माबायोबा होमबाथ' अनेक लस जायो बिनिया अनेक लस जायो अनेक मानसियानो नायबायना दा भिउसनि हिसाबै हिसाब खालामना खोन्थाबानो जाबाय भिउस हिसाबावथ' जेनेबा 6,000 नोङो जुदि मानसि नायदोंबा दा नोङो 5.9 सामथिं थांबाय नोंना भिउआ आरो बै नायग्राफ्राथ' नोङो हारसिंल' नायनाय नङा सानै साथाम जिरायगोन बेवहाय नायगोन जोंनो बेखौ नांगौला दे दा खोथायाव होनदों आरो जेनेबा गुबुननि प्रपार्टिखौ बिदि खालामनाङा फंबाय बिदि खालामनाङा बिराद गाज्रि बुस्थु बे भाइरास होननाय बुस्थुआ खुलुमबाय आंनि मुङा सोमदोन औवारि आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे बुहुल खामानि मावदों आरोखि ना जेन'बा दाख्लै आर.एन. प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय नोंथांमोना येसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ जाय मिथियो बिसोरो मिथिगोन आं बेवहाय आपलड होदोंमोन ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव माने आंना एसे जाय माने आर.एन. प्रडाक्सननि मालिक बियो आंखौ माने बुंफैदों आरोखि जेनेबा बिदि हगार नामा होननानै आंखौ दा हमफैदों